তিনি চিলুমো ত্রিপুরা প্রেস নিয়াখাবা ঘুমলুন प्रेस क्लब नि बिसिङाव खालायग्रा जोंनि महनपुर साब डिभिजननि जे प्रेस क्लब टिप्रासानि दिनै हेगामाराव सेन्सारि जाखा पान्जाब थाइमान जायगा जोंनि बरमाना एमएलए बिश्वकेतु देबबर्मा थाइमान जायगा जोंनि Komunum Press Club ini adalah Tipra Haste Tipra Sani Press Club ini Presiden Secretary Tayo Joto Cini Kok Tunai bisa kita kurono balai kena hambai baru Cini Omo Kasya balai kena Cini Tipra Haste ini adalah Cini yang বিশেষকৈ মোহনপুর সাব ডিভিশন কাইসা লাইভ মাও প্রশাসনে কাইসা প্রোগ্রাম नि बिसिंतै जों दिनो जे प्रेस क्लाब प्रग्राम मानमानि आबो बेलायखेन तंथकमानि अमाय खायनो तरक चिनि बिसिंगो गोबांना जर्नलिज्म इंडिया का मास कम्युनिकेशन खायया इंडिया का सोलोंनि फाना जे कक थुनलाइ दंगै चिनि बर' रावनि बिसिं बासांनि जोंखुलदि मानसुखि मानिया आइदिराव तुमनि नुगियाखौ अमहाय चिनि जिंजाल रत्न मिडियानि बिसिंतै जे फुरुजाखै दंमानि आबो जदि चिनि बर' साखारि आखाय अम सम्भव तुमला खामो आबोनि बागै विशेष करे जरा पुइलाव जरा चेन्नाइयाव आरो चिनि खरा कक त्रिपुरा ताबो तो गोबां फायदा रानसाथि अमायके गोबां कक पिन बरनि बिसिंतै जों बिसि करकपनो चिनि बर' दफानि त्रिपुरा सारनि जों जानो फैयै बर' गुबै मांकिरक जे फुनुगै आबो शुधु फुनुमानि सुनिया फुनुमानि यागलबो सरकार नकल कायै आबरनो तांमार बिसुनुगो बनि बागै आइएसएएन चिनिमो सदर उत्तर नियाखान मोहनपुर साब डिभिजन बिसिङाव जों खरमनि दङ आं ताइ रुनेल चिनि एमएलए दङ जों बरनि प्रेस क्लाब तांनानै नियाखान प्रेस क्लाबनि और गोबां माने नांगौ आबरनो जों बाहायके इमान आबो जों कयदिन बिसिङाव आसुगै बरनि बागै न बुंनाय ताइ चिनि आमचाइनि लुकरनो अबनो कबुंनाय नंनि कुनु जिंजाल तंगांखाय नरताय हाजाराव थानो नांलिया चिनि अरनो कक थुंनाय रक दङ म कक थुंनाय रकनि बिसिंतैनो हासते ग्रांगै चिनि आमचाइनि गोबां जिंजालनो साबाय मानाय नौनि गामिनि जिंजालनो साबाय मानाय आं आसा खालायो अमाय खायो ताइनो चिनिमो त्रिपुरा सानि कक थुं लाइमानि प्रेस क्लाबनिफ्राय फुवारनायनि बागै अरो जे चिनि खमुलुं प्रेस क्लाबनि अजमारनो कयो ताइ हामलायो बनो मानसुमारनो आसो साइनो आनि खनो अरनो पयखा जतनो हामबाय।